बे बुदां बर' खुगा मेथाइनि राजा आरो साखाथियावनो दङ फंबाय रामफलबिल कालचारनिनो ना हारिमुनिनो प्रेसिडेन्ट मा नाम गणकान्त मुसाहारि आरो रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि बारग' नेहाथारि हारिमुनिसो नेहाथारि ना नामा मिनिसोरां नार्जारि मुसाहारि आरो दा खाथियाव दंबावो जोंहा जोंनिनो हायर सेकेन्डारि जाहारबारि हायर सेकेन्डारि दानिनो फोरोंगिरि गुदि हेडमास्टार मानगोनां अरायथा बसुमतारी आरो दानि वार्कशपखौ खुंनाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो आंनिनो लोगो बात्सु आंनि लोगो बियो बिथाङा बात्सु गसं नोंथां एसे नुजादो दे बात्सु बसुमतारी आरो बारग' एबसुनि रामफलबिल आनसलिक एबसुनि आफादगिरि फंबाय बिजित नार्जारि आरो दायेसाव जिरायनाय मानगोनां आंनि सिबिसुला आं नामखौ बुंजोबनो हायाखै क्षमा खालाम बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो दासो एसे सिगां मोसानानै दिन्थिलांनाय छात्रफोर हारिमुनि छात्रफोर उन्दै उन्दै गथ' निस्सय बाहाय क्लास 2, 3 दिसिमबो दं खोमा ना क्लास 3, 4 ओइ नोंसोर मा क्लासनि सिखारनाय नोंसोर मा क्लासनि बै सानै लेखा लायना सार्टिफिकेट लानाया औ मा क्लासनि नोंसोरो 5 नोंबो 5 मा क्लास नोंहा 4 आरो बेजों लोगोसे बावनो मोसानानै दिन्थिनाय आंनि बर'नि कालचार जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद समायना रमायना बे ओरैनो जायाखै बाहाय फोरोंगिरि दं मानगोनां आदा बारलांफानि दैदेननायाव दिनै जोंनि बर' हारिनि हारिमुवा जोबोद गोजौआव थांबाय गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै मानो होनोबा दहाय मानगोनां आदा बारलांफायानो गावनो फारियै बे बुंफोरलांजोबखांबाय बे मा रोखोम जाबोनांदों मा रोखोम जालांदों गाव हारिमुखौ फोथांबोनायाव जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथाङा मोनबोदों आं बेखौ जथेस्थ' मिथिखागौ हर गेजेरमानि ओंखाम संनानै होनांदों सोरबा गोजाननि आलासिनो बिभिन्न बिबायदि खस्थ' मोनदों ट्रेनाव थांनायाव दिल्ली मुम्बाइआव थांनायाव एखमबा उन्दुलांनो मोनाखै बिथाङा एखमबा गसंनानै थांनांदों दिल्लीसिम थांनाय आरो बबेबा मुम्बाइ चेन्नाइ बेंगलरसिम थांनायाव बेफोर ओरैनो नङा खस्थ'खौ खालामनाया ओरैनो नङा बाहाय बे खस्थ' खालामनाया जोंनि दानि छात्र छात्रीफोरनि थाखाय दहाय उन्दै उन्दै गथ'साफोर दामदों खाम जथा सिफुं इसिबां सेरजा दामदों उन्दै उन्दै गथ'साफोर ओरैनो नङा बेफोर जोंनि हारिमुनि मोनसे क्लासिकेल बा मोनसे जोंनि हारिमुनि सिनायथि बे बावैसो सिगां आं मोनसे ससियेल मिडियायाव नुनो मोनदों सेरजाखौ बयबो दंफांजों बानायो बा आधुनिक जिनिसजों बानायो आजिखालिथ' गोबां मेटेरियल्स ओंखारबाय दानि मुगायाव दाम गोसा मेटेरियल्सफोर ओंखारबाय सेरजा बानायनो थाखाय इलेक्ट्रनिक सेरजा बा माबा मोनसे सेरजा बानायो एसे सिगां मानगोनां आदा बारलांफाया औवानि सेरजा बानायदों बेफोर ओरैनो नङा बेनि आइडिया बेनि साननाय बे हारिखौ बोरै आं फोथांलांनो बा बोरै गोजौआव लांनो बिराद सानो बिथाङा दिनै नोंसोरो मोसादों एसे सिगां दावस्रि देलाय बागुरुम्बा बा गोबांथार मुं लानानै मुं होयै होयै दिनै मोसाहोगासिनो दङ आं खावलायो आदाखौ
दानि परिबेसजों लोब्बा लानानै आरोबाव गोदान गोदान मुं लानानै क्लासिकेलखौ फोरोंनो नाजाबाव आरोबाव समायना रमायना खालामबावनो नाजा मानो होनोब्ला दिनै चाइनाया दिनै मानि थाखाय फेमास कांफु स्पर्ट्स जोबोद फेमास चाइनाया गोदो कांफुआ जों जेब्ला नुबोदोंमोन बै समाव ब्रुसली मोननि गेलेनायखौ बै कांफुजों दानि कांफुजों टोटली चेन्ज जाबाय बिसोर सोलायबोबाय टेकनिकखौ थिग बेबायदिनो मोसानायखौबो जोङो मानगोनां हारिमुनि आफादगिरि आदा बारलांबाखौ आं खावलायो गोदान टेकनिकजों फोरोंनो नाजा जाहाथे जोङो दुनियाखौ आरोबाव सोमोनांहोबावो पृथिबीखौ आरोबाव जों सोमोनांहोबावो आं बेखौ खावलायदों गोसो गोरबोनिफ्राय माने टेकनिकआ दा बिराद गोदान जाबाय आरो ओरैबायदि मेरिटियास स्टुडेन्टफोर दङ बाहाय एसे सिगां नोंनो बुंदों जेब्ला हुरुहुजायाव 17 जानुवारि 2026 बागुरुम्बा दोहौ जेब्ला मोसाहोदोंमोन 17 दिनल' टाइम मोनदोंमोन बे 17 दिनावनो दिनै बुहुमनाङैनो मिथिबाय बुहुमनाङैनो सिनायबाय आंबो मिथिगौ आंबो दिनै बिटिसि सरकारनि सासे एमसिएलए जानानै आंनावबो सासे लोगोआ सोंहरदों आमेरिकायाव थायो केप टाउनाव बे सोंहरदों आंनिनो लोगो एसामिस बे बिथाङा डिब्रुगड़निमोन दा बेयो गिदिर माबा कम्पानियाव बियो एमडि जाहैबाय मेनेजिं डाइरेक्टर जाहैबाय बे सोंहरदों सबिता हाजरिका होननाया ओइ मासि मोजां मोसाखो जोंनि एसामिसनि बिहुआबो जेबो नङा बिसोर जे मोसायोना बिहु बेफोरबो जेबो नङा माथो एथ' समायना माने बे समायना मोसानाया हुरुहुजायाव दिनै पृथिबी नाङैनो मिथिसार जाबाय बे दख'ना ड्रेसजों थांनानै नोंसोर जिखुनु जायगायावनो थां नोंसोरो बर' जाथिना उमुक उमुक जायगानि होननानै डाइरेक्ट नोंसोरखौ सोंगोन बेखौ बोरै सिनायथि मोनगोन बे सिनायथिया ओरैनो जायाखै सोरबा सासे सानै साथामा खस्थ' खालामनानै नोंसोरखौ फोरोंदों बे फोरोंगिरिफोरखौ दिनै जोंनि बर' हारिनि हारिमुखौ मिथिहोनो थाखाय खस्थ' लाग्रा मानगोनां आदा बारलांफामोनजों लोगोसे गोबां टीम दं बिसोरनि खस्थ'आव दिनै जों सिनायथि मोनबाय ओरैनो नङा गावनि हारिखौ सिनायथि होनोब्ला बेबो हारिमुआबो जोबोद मोनसे इम्परटेन्ट पार्ट जोंनि हारियाव बर' हारि बागुरुम्बा मोसायो आरो बे बागुरुम्बायाव गोबांथार मोसानायनि आयदाफोर दङ बेखौ फोरोंगिरि बिथांमोनासो मिथियो ओंखायनो एथ' गोरलै नङा आरो बे हारिमुखौ रावबो खावनानै लांनो हाया हाजारखि सोरबा बबेबा जाथिया लांथों बे बेलेग बर'निसो डाइरेक्ट होनजागोन बोरै लांखो बिसोरलाय होनना दस्रा हारिया जे लाङो ओंखायनो आं खावलायो छात्र छात्रीफोरखौ दिनै निस्सय बाहाय गोबांथार न'खरनिफ्राय जमा जानानै बे रामफलबिल कालचार सेन्टाराव बे नोंथांमोना मोनसे वार्कशप लादों जोबोद बाख्नायथाव आरो बेजोंनो जों सिनायथि होलांनो हायो आरो जोंनिनो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सिबा जेब्लाबो बेखौनो होनबाय थादों हारिमुजों लोगोसे फरायनाय इयुथ गथ'फोरखौ जों बोरै गोजौ थाखोसिम लांनो बा जों बोरै जोङो बिसोरखौ सहाय खालामनो हायो जों बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा सानफ्रोमबो सिन्था खालामगासिनो दङ आरो जेब्लाबो बिथाङा सिन्था खालामलांबाय थागोन एसे सिगां दहाय हयथ' एसे फुं बेलायाव जोंनिफ्राय सानै इएम फैदों बिटिसिनिफ्राय मानगोनां लोमसाव दैमारि मानगोनां प्रकाश बसुमतारी सरि महेश्वर बसुमतारी बिथांमोना निस्सय
BTC सरकारनि जानानै माबा मोनसे हयथ' नोंथांमोननिसिम गथायलांबाय आरो आं सासे MCLA जानानै BTC निसिम MCLA जानानै आं बेखौनो बुंनो लुगैयो बिथां इयामोन जा नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होलांदों बेनि बारग' माबाफोर दङब्ला आं बेखौ सहाय खालामनो आं राजि दङ। आं बेखौ सासे MCLA जानानै आं बेखौ डिक्लेयार होबाय। बेनि अनगायैबो माबा मोनसे नांगौ जानायखौ आं बेखौ सहाय खालामनो आं राजि दङ। जों ओरैनो नङा, जोंनि हारिया ओरैबायदि खस्थ'जों जों दिनै मोनसे पर्यायसिम फैदों। ओरैनो नङा, जोंनि बड'लेण्ड आन्दलनाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलननि जांख्रिथायाव जोबोद खस्थ'नि दिनजों जों बाहाय फैदों। जोबोद बाहाय दङ दायेसाव गोदो आन्दलनजों जड़ित जाबोनाय। ओरैनो नङा, जों ओरैनो दिनैसिम BTC खौ मोनाखै। बाहाय जोंनि जिउ बांनाय दङ, जोंनि आइजो माहारिनिफ्रायबो दङ, जोंनि गोबांथार जोहोलावजोफ्रा जिउ बावनांदों, जायनि फलाव जों दिनै बे पर्यायसिम जों मोनफैदों। आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बानायलांनांगौ जोंहा टारगेट दङ, थांखि दङ। बड'लेण्ड फुल फ्लेजेड स्टेट जोंहा बानायनांगौ जोंहा थामिनदा दङ। आरो बे थामिनदाखौ मालाबाबो दाबाव जों खौसेथि जानानै जों खालामलांनांगोन। राजनितिकआ जेखि जाया थाबाय थाथों, BTC खौ जायखि सरकार फैया सालायबाय थानांगोन। सोरबा